बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेज जासिनायनि जानानै प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ होबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजां। बोथोरा एसे अखानि बोथोर, अब्लाबो आसा खालामदों साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानैहाय। अब्ला जों दिनैहाय बे समावहाय इसोरखौ बाख्नायनायनि मुङाव जों इसोरनि गाहाम बाथ्राजों गुसुङै जों सावरायलायनि। दिनैनि आयदाखौ आं लादों जाहैबाय जिसुआ नैबेयाव बाइबेल सिरिनि बुंनाय बाथ्रा, आंनो संसारनि स्रां। बेनिखायनो बे बिसयसिम थांनायनि सिगां जों इसोरनि गाहाम बाथ्रानिफ्राय जों बे समाव गुसुङै बाइबेल सिरिजों नायग्रोनि। आं लादों जाहैबाय दिनैहाय जननि लिरनाय 8:12 सिरि, बेयाव बेबायदि लिरनाय दङ। बेफोरनि उनाव जिसुआ फारिसाइफोरखौ होनबावबाय, आंनो संसारनि स्रां, जायहा आंनि लामाजों थाबायो बियो जेब्लायबो खोमसियाव आगान सुरथानाय नङा, बियो गोथांनि स्रांखौ मोनगोन होननानै फोरबो जिसु ख्रीष्टआ बे बाइबेल सिरिनि गेजेरजोंहाय जोंखौ फोरोंदों जाहैबाय, जोंखौ बुंदों जाहैबाय, आंनो संसारनि स्रां, जायहा आंनि लामायाव थाबायो बियो जेब्लायबो खोमसियाव आगान सुरथानाय नङा, बियो गोथांनि स्रांखौ मोनगोन होननानै बुंदों। सानसेखालि फोरबो जिसु ख्रीष्टनि सेरावहाय आयेन गुरुफोर आरो फारिसाइफ्रा जिनाहारियाव हमजानाय सासे आइजोखौ फोरबो जिसु ख्रीष्टनि सेरावहाय लाबोदोंमोन आरो बेखौ मानसिफोरनि सिगाङाव फसंदों। हिनजावखौ लाबोनानै फोरबो जिसु ख्रीष्टनाव बेबायदि होनफैबाय आरो जिसुनियाव सोंबाय, जोंनि आयेना मसेया बेबायदि हिनजावखौ अन्थाइजों खुबैथाबनो हुकुम होदों, अब्ला नोङो मा होननो? फोरबो जिसु ख्रीष्टनाव सोंबाय, जोंनि मसेनि आयेनाव बेबायदि दाय मावग्रा आइजोखौहाय, दाय मावनाय आइजोखौ अन्थाइजों खुबैथाबनायनि आयेन दङ जोंनि बे मसेनि आयेन लिरनायावहाय। आरो बेबायदिनो फोरबो जिसु ख्रीष्टखौ दाय खालामनो थाखाय बिसोर खायदा खालामदों। बे सोंदों, नोङो मा होनगोन? बेनि थाखाय नों मा साजाखौ होगोन होननानै फोरबो जिसु ख्रीष्टनियाव सोंदों। जोंनि मसेनि आयेनाव जिनाहारियाव हमजानाय आइजोखौ, बेबायदि जिनाहारियाव हमजानाय हिनजावखौ अन्थाइजों खुबैथाबनायनि आयेन दङ, अब्ला नोङो मा खालामगोन होननानै फोरबो जिसुनियाव जेब्ला बिसोर सोंबाय, फोरबो जिसु ख्रीष्टआ बार बार सोंनायखाय बे गसंनानै बुंदों, नोंसोरनि गेजेराव जुदि सोरबा पाप मावि मानसि दङब्ला नै बे मानसियासो बेखौहाय खुबैथाबथों होननानै बुंदों। जेब्ला फोरबो जिसुआ बेबायदि बाथ्राखौ बुंबाय, अब्ला मानसिफ्रा साफा थांनानै जोबनायावहाय बे जिनाहारियाव हमजानाय हिनजाव आरो फोरबो जिसु ख्रीष्ट लोगोसे जिसु ख्रीष्टनि फारिसाइफोराल' थालांबाय। अर्थात बेनि ओंथिया जों दिनैहाय मा मोननो हायो? जों गासिबो मानसियानो पापाव गब'नानै थायो आरो जों पापजोंनो गेलेयो आरो जों पापावल' थाबाय थायो। बेनिखायनो जोङो सासे मानसिखौ पापी होननानै सायख'योब्ला जों मा अबस्थायाव जों बेखौ साननानै नायग्रो। जोंबो दिनै मानसि हारियानो पापी जानायखाय जों सोरनिबा दायखौ बिजिरनो, सोरनिबा पापखौ बिजिरनो जोंहा मोन्थाय गैया। बेनि थाखाय बिजिरगिरि जोंहा दङ, फोरबो जिसु ख्रीष्ट आफा इसोरा बेनि गासै दायफोरखौ, जोंनि गासै मावनायफोरखौ, जोंनि पापफोरखौ दिनै बिजिरगोन। जेब्ला बेबायदि थांजोबो, अब्ला फोरबो जिसु ख्रीष्टआ बे हिनजावनाव सोंदोंमोन, बिसोरो बहा थांजोबखो? मा नोंखौ दसि खालामनो रावबो थालाङाखैसै होननानै सोंदों। बहा थांजोबखो? नोंखौ दाय खालामनो, नोंखौ दसि खालामनो माथो रावबो थालाङाखैसै? अब्ला बे जिनाहारियाव हमजानाय बे हिनजावा बुंफिनबाय, ओहो फोरबु, रावबो थालाङाखैसै, रावबो थालाङाखैसै। बेनि ओंथिया मा? अर्थात बेखौ अन्थाइजों खुबैथाबनो हानाय रावबो गोथार मानसि गैयामोन। फोरबो जिसु ख्रीष्टआ जेरैबायदि बुंबाय, सोरबा जुदि गोथार सासे दंब्लाबो बेखौ अन्थाइजों खुबैथाबनाय बेखौ हुकुम होनाय जादोंमोन। बेनिखायनो गावबा गाव गोसोफोराव सोंबाय, आंहाबो बेबायदि पाप दं, आंबो खुबैथाबनो हानाय नङा। आंहाबो बेबायदि गाज्रि साननायजों मावनाय पाप दं, आंबो खुबैथाबनो हानाय नङा। अब्ला बेसे गिदिर फोरबो जिसु ख्रीष्टआ बे हिनजावखौ बेबायदि होनबावबाय, आङो नोंखौ दसि खालामा होनना। फोरबो जिसु ख्रीष्टआ रावखौबो दिनैहाय दसि खालामा। जों पापाव थाब्लाबो बेयो जोंखौ दायि होननानै बे साननानै लाया, थांनो पाप दा खालामफिनसै होननानै बुङो। बेनिखायनो जों दिनै मानसिनि जिबनावबो बेबायदि पाप मावब्ला फोरबो जिसु ख्रीष्टआ जोंखौ अननायजों बुङो आरो जोंखौ दसि बियो माब्लाबाबो खालामा। आरो जोंखौ मा बुंनानै बुङो? बियो थां नोङो आरो पाप दा खालामफिनसै। नाथाय जों बेबायदि फोरबो जिसु ख्रीष्टनियाव जों फैयो, जों आं पाप खालामफिननाय नंला फोरबो, आं बेबायदि मावबावनाय नंला फोरबो, आं गाज्रि साननाय नंला, आं गासैखौबो सोलायसिगोन। नाथाय जों मा खालामो? बार बार जों पापाव गोग्लैयो। नाथाय फोरबो जिसुआ जोंखौ अब्लाबो जोंखौहाय मा खालामो? अनसायनानै लायो, अननानै लायो, अननायजों जोंखौ खावलायो बियो, आरोबाव नोङो पाप दा खालामफिनसै होननानै। जों दहाय बाइबेल सिरियाव जों फरायखाबाय, फारिसाइफोरखौहाय बियो बुंदोंमोन मा?
आङो संसारनि स्रां जाया आंनि लामाजों थाबायो बियो जेब्लायबो खोमसियाव आगान सुरथारनाय नङा मानोना बे आइजोआ जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्टनि लामाजों आगान सुरोमोनब्ला बियो माब्लाबाबो बे पाप खामानिखौ मावनो हानाय नङामोन होननानै बुंदों बियो गोथांनि स्रांखौ मोनगोन होनना बुंदों जेब्ला बे आइजोआ फोरबो जिसु ख्रिस्टनि लामाजों थाबायोमोन अब्ला बियो बेबायदि गाज्रि खामानियाव बियो थांनो हानाय नङामोन जेब्ला बियो फोरबो जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय बायदि बियो थांगौमोन बियो बेबायदि गाज्रि जिनाहारियाव बियो थांनाय नङामोन बेनिखायनो मानसि हारिया दिनैबो इसोरनि बाथ्राखौ मिथियैनि थाखायहाय बेबायदि गाज्रि संसारनि खामानिफ्राव जिनाहारियाव बे बिसार खामानियाव संसारनि बुथारनाय बुलायनाय गासै खामानियाव जोङो गफबनानै थायो आरो जायफ्रानोखि मिथिखानानैबो फोरबो जिसु ख्रिस्टनि बोसोनफोरखौ मानिनो हायाखै नै बिथांमोननि जिबनावबो बे एखे खामानिया एखे पापजों गेलेनाय खामानिखौ बिसोरो बार मावबाय थायो बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्टआ अब्लाबो जोंखौहाय दिनैहाय दसि खालामाखै जोंखौ दायि खालामाखै जोंखौ अननायजों बोजबनानै लादों जोंखौ गावनियाव खावलायदों अब्लाबो आं नोंखौ दसि खालामा होनना बुंदों जों बार बार पाप मावब्लाबो फोरबो जिसु ख्रिस्टआ इसोरा जोंखौ दिनैहाय दसि खालामाखै जोंखौ लिंहरदों आरो जोंखौ बुंदों मा आरोबाव नोङो पाप दा खालामबावसै आरोबाव नोङो पाप दा खालामफिनसै अब्ला अनजाग्रा आंनि लोगोफोर बे समाव नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों आंनि फंबाय बिनानावमोनखौ आं स्पेसियेलि बे समाव खावलायनो लुबैदों जों लाइमोन जानायखाय जौमोन जानायखाय जोंनि देहानि जोंनि गोसोनि साननायफोरजों संसाराव दिनैहाय जोङो गफबनानै थानो लुबैयो सैताना बेबायदि समावहाय गोबांथार खायदा लायो नोंथांनि देहानि गेजेरजों नोंथांनि आत्मिक जिबननि गेजेरजोंहाय नोंथांनि मेगननि नायनायनि नोजोरजोंहाय नोंनि गोसोनि साननायनि गेजेरजोंहाय सैताना नोंखौ पापाव गब्र'होनो खायदा लाबाय थायो बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंखौहाय बुंखानाय बायदि नोङो आंनि लामायाव थाबायदो फोरबो जिसु ख्रिस्टनि लामायाव जों जेब्ला थाबायगोन अब्ला नोंथांनि जिबनाव बे जिनाहारियाव हमजानाय हिन्जावा जेरैहाय इसोरनि बाथ्राखौ रावखौ मिथियैनि थाखाय बेबायदि गाज्रि खामानियाव थांबाय बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्टआ बुंदों आंनि लामायाव बियो थाबायनायमोनब्ला बेबायदि जानाय नङामोन आंनो संसारनि स्रां नांगौ फोरबो जिसु ख्रिस्टनि आज्ञाखौ जों जेब्ला मानिगोन संसाराव नों बेबायदि गाज्रि खोमसिनि लामायाव नों आगान सुरनाय नङा होनना बुंदों आरो गोथांनि जिउखौसो जोंखौहाय मोनगोन होननानै बुंदों बेनिखायनो अनजायग्रा आंनि लोगोफोर बे समाव नोंथांमोनखौ खावलायबाय फोरबो जिसु ख्रिस्टआ जों जेसेबांनाखि दाय पाप आरो गोरोन्थिफोर मावब्लाबो जोंखौ क्षमा खालामो अननायजों जोंखौ बोजबनानै लायो आरो जोबनायाव जोंखौ मा होननानै खावलायो आरोबाव नोङो पाप दा खालामफिनसै अब्ला बेनिफ्राय जों सोलोंनि दिनैहाय जों दानिफ्राय जों गोथारै फोरबो इसोरनियाव इसोरनि हुकुम बायदि इसोरनि रदाय बायदि जों गावखौहाय सोलिनो जों सेस्था खालामो जोंनि जिबनाव इसोरा आशीर्बाद खालामगोन बे गुसुं रावनि सायाव थानाय जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै हामबायसै आमेन गोजोन्थों